Koreani खानायखौ हाखोलायनायजों आदा बर' नोङो सेंग्रा खखाबनि दारिजों लायनाया नै बेयावनोबो दङ नै बेयावहाय फरायनि दे Pilipirang nah portati angko pilakat gipau anga pilakon dakna ama very good. Hello everyone. Welcome back to my Jolai official YouTube channel. नोंथांमोन गासैखौबो आंनि बे जोलै official YouTube channel आव बरायनाय जालायबाय लोगोफोर ओरै दङ मादै दङ नै ओरैहाय ओमफ्राय ओरै दङ आब' नै ओमफ्राय नै ओरै दङ our driver ओमफ्राय ओरै दङ नै आदा ओइस दा जों बहाय थांगासिनो आदा बागपारा एकदमबारे मा खालामगोन माबागोन मोनखाबायमोन आं ओमफ्राय दा थांगासिनो बागपारायावहाय नै बिसोरो बेरायफैदोंमोन नालाय आब'मोना ओमफ्राय लोगोफोर दा थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था जों फुरा नै बिसोर थाफाबाथाय ब्लगा इन्ट्रेस्ट जाखायो डेन्जार इन्ट्रेस्ट जागोन दिनै ब्लगा दा नोंथांमोना नायलांबाय था नायाब्ला बिराद लस जानो जाले नामा थै दाथु दुरबल मानसि नै बेबो हाखामोन दिनै हादों थिगैनो दं नायलांबाय था लोगोफोर चलो दा सफैबायानो नै लोगोफोर ओरै नायदो नै भिउआ हाजो सिंसो खारा लामायानो माथो होनबावनो हाजो सिंसोखा गामियानो डेन्जारखा नै ओमफ्राय आबैया थाबायबोगासिनो दं ओरैहाय नाङा गोदै प्रग्राम जादोंमोन होनदों बेयावहाय मोनसे प्लेग्राउन्ड दङ बेप्टि चार्चबो दङ बेयावहाय प्रग्राम जादोंमोन होनदों आंनो खबर मोनखादों ओमफ्राय बेनिफ्राय फैदों जानो हागौ बिसोरो ओमफ्राय माथो होनबावनो सिगांनि ब्लगावबो नुखांखाबाय आरो नोंथांमोना दिनै सिगांहाय दस्राजों फैदों दिनै दस्राजों फैदों नालाय इन्ट्रेस्टआ आलदा जायो आरो थारमाने मानसि लायो आरो गाइसमोन सिगांनि इन्ट्रेस्ट जालायबाय ओमफ्राय दिनैनि इन्ट्रेस्ट आलदा जालायबाय आरो नोंथांमोना नायलांबाय था जायगा एखेखा होननानै नायागारा थानो नाङा आरो ना नोंथांमोनखौ बरायबाय नैबे बागपारायावहाय गैलेरा नै सासे दुरबलनो मिनि हाया मिनि खगासेन ओमफ्राय नै ओरैहाय हाजो मालाय मा जानो बारि बागानफोर दंजोबो अभारअल हेभि गासिबो थिगानो ओरैहाय आनारस बिफांबो दङ दैज्लां बोथोरावहाय बरिया गोदै बिराद गोदै जाखायो आनारसआ सिनि होनानै गायनायनि ना मानायनिथाय गायनायावहाय ओमफ्राय नै ओरै नाहरदो नै आनारस ओमफ्राय नोंना गोजोनबाय नामा नों नुफैफेरनिया ओमफ्राय नों नुफैफेरबाय ना नुफैफेराखैमोन सिमाङावसो नुदों नों गोसोआवनो गैबावलै नों नुफैदों ना नुफैयाखै बैयाव गाखोना बिरगौलै सिमाङावहाय बिरगौ मबेयाव बैयाव गाखोनानैहाय आयु इदलालाय नङारा इदला नोंसोरो आथिं सिद्दा होनानै दुगैयो बेखायनो बिरो नोंसोर बे आथिं सिद्दा ओमफ्राय आथिं हेमा उन्दुला खारख'नो हाया मोनोनो जामारा नै दाखालि मोनसे सिमांनि गथ'ना खोन्थानि आं नोंथांमोनहाय माबा एकदमबारे आंनि खाथियाव आं बल जोगासिनो आंखि फोथारावहाय खाथियाव साल बागान दङ आदसा ओमफ्राय साल बागानावहाय जों बल जोफुबाय थानायावनो सानैसो मानसि माबा मै गावना होबायरा दाने आं आथिं हेमा उन्दुदों ना मादोंमोन पुलिसफोर होसोबोबाय दाने खारबाय आङो खारलाबो हास्लामा पुलिसजों थामजों होजाबाय आं सिमाङावनो फंसे लासिं खालै खोन्थाना लानोबो लासिं बे सिमाङा मोनसे दा खारदों दा थेया थामजों खारख'नो हाया जाबायना ओमफ्राय जाय फाराफारि आथिं हेमान दुइफ्रा बिरबाय आं गैया जायगायावनो आं सिरि खालै ओङालै नै बे बिरोनो नैबेनाव सोंदो मारै बिरगुयो गोग्लैहां जा लाथिख' बोरै खालामा आरो बिसिबावो आयु ओरै थांनो नागिरा बोरैबा आरो
Di kah? Sedep biru. Nơi biru raya nih. Nih, bina nih, men sport nak. Mabaya bodo album pro-nya. Nih bung, nampak nih bung moनसे. Be Korean ni kanai kau hakelai nai zeng ada. Boro nenge senggera kokapni dari zeng. Lainnya, nih biang nu bodo ngo, nih biang hai. Asin meथाइ खनग्रा गोजालै ओरैबो मेथाइ खनग्रा ओइ स्टुडिअ मालिकबो दंबावोसो नै ओरै आदा मामोनलाय खबाम ओइ बरिया बानायो दस्राफोरनियाव थराब नायजार बानाया जानो हागौ खिन्थु बेनियाव फुरा नायजार बानायनो हखायो आरोना स्पेसियेल आइटेम्स होननायनि जानोसै ओमफ्राय नै ओरैहाय मोसायो बेबो मोसायो बेबो ओमफ्राय लाजिदों रावबो बिखार गैया गैनायालाय आंल' बिखार दं बिखार गैया ओरैहाय मेथाइ खननानै खामायो आं बेखार आं जायगा होनला जायगा दा सोरगोआव थानाय बायदि गोसोआ गोजोनल' मोनो रा ने एदियाव बेरायला जैया मैया गोजोनल' मोनखायो बेफोर जायगाफोरखौ एक्सप्लर खालामनांगौलै औ सम ने माइन्डफ्रा फ्रेस जायो रा सिटिफ्रावहाय गारि बेब्रे बाब्रा थास्लायस्लाय बेसे थाबाय थानाय जोंनि बङाइगावआव नै ओरै नायदो नै भिउआ आयौ थौस गोजौआव थोदो बिरग्राफ्रालाय औ बिबार बारियाव नै खोन्थागासिनो दं ओरैहाय बेसे समायना बेसे रमायना खैलाबो मोनो नामा बुलाय मोननो हागौ बेलाय खैला बेखौ जावलान मोनोलै नै दंमानो थ' जों दा सफैबाय ओमफ्राय जों मोनसेयावनो बिदि प्रग्राम एथ' गिदिर जादों ना मादों होननानैहाय ओमफ्राय ओरैहाय नै बेयावहाय मोनसे प्रग्राम जादों आरोना एनुवेल मिटिं मा इयो एनुवेल मिटिं काम कनफारेन्स नै बेयावहाय बाबकाराया फुटबल प्लेग्राउन्डआवहाय बिदि जादों आरो बबेनि लवार आसाम बेप्टिस्ट चार्च गोगोम जाखादों हेल' ये लास्ट प्राइज है थैंक यू नेगा लास्ट प्राइज की हबो हैंडशेक इमान दिनत फराय लग फालु आय लाजिबावोसो होंलेलै बिब'फ्रानो लाजिलालाय बोरै जानांगौलै सयथिबो लाजिरा नै जेनेबा मानो लाजिदों खालामनो नङाब्रा ना गुबैखौ नुजानो गिदों आब'नि अननायाव नै आयौ होनबा आरो माबा मोनजाबाय सानैसो खरस मोननायनि मोनजाबाय मा होनो बेखौ बुस्थु पिता मिस्टी साखिनिलां जानायनि र' मानोहाय मोनथिलायलाङोलै जाबाय जानायालाय दा बेयाव नै माखासे बिदि फट' जन खालामना दोननाय जादों लोगोफोर ओरैहायबो बानायना दोनजोबदों नैबेयावबो दंजोबदों दा बेयाव फट' लाजोबगोन आरोना आं दा नोंथांमोननो मोनफा दिन्थिलांगोन नै ओरैहाय नैबेयाव जाहैबाय बेखौबो दिन्थिनि आं नैबेयाव मा लिरना दोननाय जादों नैबेखौहाय आरामसे नायनानै फरायदो गावसिनि भाषानि इयो ओमफ्राय नैबेयावबो दङ मोनसे God is good all the time होनलायनायनि लिरनाय दं आरो नैबेयावहाय नैबे जाहैबाय बेबो फट' जन बेयाव फट' लागासिनो नै ओमफ्राय नै ओरैबो माखासे हौरै एवहांबो दोननाय जादों बिराद मोजां साजायदों आरोना ओरैहाय एसे ओमफ्राय गिर्जाया जाहैबाय नै ओरैहाय पेन्डेला फरायनि दे Pilipirang na portatif angko bilakat gipau anga pilakon dakna ama very good I can do oi Pilipirang na portatif angko bilakat gipau
Anga pilakon. Dakna amma. क्या कर रहा है क्या कर रहा है क्यों भाग रहा है इधर हाँ क्या कर रहा है क्या कर रहा है ये लोगोफोर दा जों थांफिननोसै एसे साना हाबहांबो जाबाय बिराद मोजां टाइम स्पेन्ड खालामबाय बिब'फोरजोंहाय ओमफ्राय ओरैबो बिब' ओमफ्राय ओरैहायबो मादै ओरै मोजां टाइम स्पेन्ड खालामबाय आरोना दिनैहाय बिराद बरिं मोनखादोंमोन आरामसे गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय स' आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथार लोगोफोर ओमफ्राय बिदिनो मोजां भिडिअ नुबाय थागोन नोंथांमोना दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय